सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजालांबाय सेनं बालिसिटा बाथौ समाजनि 100 बोसोर थानसालि गायसननाय फोरबो लोगोसे रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारिया उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेंखनाव थानाय सेनं बालिसिटा बाथौ समाजा 1926 मायथाइयावनो गायसनजानाय गामिनि बाथौ थानसालिनि बैसोआ 100 बोसोराव आगान होनायखौ लानानै सानथामनि हाबाफारिजों 100 बोसोर थानसालि गायसननाय फोरबो लोगोसे गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारिया थांनाय सानखालि मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंजाबाय। सेथि सानखालि बायदि बेखेवनाय हाबाफारि लोगोसे मुलुग गोजोननि थाखाय गोलाव हानजा सुरनाय 100 बोसोरनि आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिया खुंफुंजायो आरो नैथि सानाव धोरोमारि जाथा बिरहोनाय बालिसिटा रेगा बिसम्बि बिजाब बेखेवनाय हारिमु दिन्थिफुंनाय बायदि हाबाफारि लानाय जायो। थामथि सानाव बैसागु सिख्ला बादायलायनाय आरो गेवलां सावरायमेल हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जायो। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि सिरि दैमारिया बेखेवना होलांनाय दिनैनि बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारिया बाहागो लानायखौ हाबाफारियाव नुनो मोनो। बालिसिटानि थानसालि गायसननायनि 100 बोसोर फोरबो फालिनायाव बाहागो लानानै जोबोद मोजां मोनदों। जों गासै परिबेखखौ नायदों जे धोरोम आफादनि जिबायदि जानांगौ गासैबो बहाय एरेन्जमेन्टखौ नुदों आरो जिहेतु 100 बोसोरनि बहाय फालिदों 100 बोसोर जुदि बेक जुदि जाहरोबा होमब्ला जों हमनो हायो जे बै समाव जोंनि बर'नि धोरोमा मोनसे अलखद समाव दंमोन आरो जाय अलखद समाव बिथांमोना थानसालि गायसननानै गावनि धोरोमखौ लाखिदों बे मोनसे जारिमिनारि आरो बिथांमोननि जिखिनि कन्ट्रिबिउसन बे कन्ट्रिबिउसना जोबोद बेसेन गोसा होननानै जों बुंनो हायो। थ' आसा खालामदों इयुनावबो जे बिथांमोना गावसोरनि बे हाबाफारिखौ मोजाङै लाखिलांबाय थागोन आरो गोजोरै लाखिनो नाजागोनखौ आसा खालामो। दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मोनसे बाथ्रा बुंदों मेघालयआव गोदान थानसालि लुफुंनायनि मेघालयआव थानसालि गोदानै लुफुंनायखौ बेखेवनायनि बाथ्रा बे प्रग्रामा फैगौ 21 तारिखआव जाहैगोन नया बस्ति भलागन्ज बांलादेश बर्डार बे फिक्स जादों आरो बेखौ बेखेवहैगोन जाहैगोन प्रग्रामखौ। मोनसे जारिमिन सोरजिनाया गोरलै नङा। 100 बोसोर बिथांमोना आगान होबाय दिनै बिथांमोना मोनसे जारिमिन सोरजिलांबाय धोरोमखौ सिबिनाय बियो मा मेसेज होनो नागिरदों बा बिनि गेजेरजों मा बेखायनो बे 100 बोसोर जिहेतु माबा थानसालि गायसननानै फोरबो फालिदों बे मोनसे जारिमिनखौनो होननांगोन। बेनिफ्राय आरो बिथांमोननि जिखिनि उद्यममोन बै समनिफ्रायनो धोरोमखौ लानानै जातिखौ लानानै जिखिनि उद्यम दंमोन बे उद्यमा गोजोर थाबाय थागोन। आसा खालामदों इयुनावबो बिथांमोना मोजां हाबाखौनो मावफुंलांगोन होननानै माबा खालामनो हायो आसा खालामनो हायो। दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' नेहाथारि उदावला दैमारि बिथाङाबो बे गामिनि बिथाङाबो गोबां मोजां जोंनि थिग बारग'बो नङा जे खामानि मावबाय थानाय समावनो बिथाङा रुंसार जाबाय नालाय दा जोङो अलंबार बुदावलि दैमारिखौ आं बे समाव बिबानाव गैयामोन जिल्लानि बिबानावसो दङमोन आं बिथांखौ लोगो मोनदों जे बिथाङा जिखिनि अर्गानाइजेसननि खामानि मावनोनि जिखिनि मोनसे बिहा बोलो अर्गानाइजेसन खामानि मावनायनि जिखिनि बोलो बा जिखिनि बिथांनि मोनसे माबा गियान आरो नलेज बेखौ जों आबुं होननानै बुंनो हागोन आरो बिथांमोननि जिखिनि गावनि माबा केपासिटियाव बे खामानिखौ मावलांनो हादों आरो बेनि थाखायनो बे सेनं बालिसिटानि गामिनि रायजो राजा बा समाजा गावनि धोरोमखौ मोजां लाखिनो हादों होननानै बुंनो हायो। दिनैनि बे सेनं बालिसिटा गामिनि 100 बोसोर थानसालि गायसननाय फोरबो आरो लोगोसेयैनो बै रंजालि बैसागु खुंथायनि हाबाफारिया दिनै फैयै फैयै जोबथा हाबाफारियाव सफैबाय। दा जोंहा थांनाय 17 खालारनिफ्राय फैयै फैयै दिनैसिम जोबथायाव मोनफैबाय आरो जाखिनि बे हाबाफारि जालांबाय बे हाबाफारियाव जानेखि जोंजों हांख्रायजानाय आलासि बिथांमोना जोंनि खावलायनायखौ
नाजावनानै जितु जोंनि हाबाफारिखौ जाफुंहोफैबाय बिथांमोननिसिम जोङो साबायखर बावहरो। मानो होनोब्ला बिथांमोनाबो दुखु जारला खस्थ' दं जोंनि बे 100 बोसोरनि जा थांखि हाबाफारि खुंनो लानाय बेयाव बिथांमोना नुजाफैनानै जोंनि बे हाबाफारिखौ मदद खालामफैनानै आरो नुजाथिफैनानै गावनि बेसेन गोसा बिबुंथि माखासे सानदांथि मेलेमजों गुवारै रायजो राजानि गेजेराव बिबुंथि होफैनायनि थाखाय दा बेयावखायनो जोङो साबायखर बावनांगोन। जों गामिनि गासै न'खर फोलेरफोरा जितु जोंनि खावलायनाय बायदियै नुजाथिफैनानै जोङो बिथांमोनखौ बराय हरनाय जाबाय। दा आरो जायफोरानोखि फैनो हायासै बिथांमोनखौ जोङो इयुनाव आरो बेबायदि माखासे हाबाफारिजों जोङो बरायनाय जाथों। दा बेयावखायनो जायफोरानोखि फैबाय गावसोरनि बे बेसेन गोसा समखौ दोननानैब्लाबो जोंनि बे मोनसे जारिमिनारि बे 100 बोसोरनि हाबाफारियाव जाखिनि गावनि दुखु खस्थ'खौ सैनानै जितु नुजाथिफैबाय बिनि थाखाय आं जोंनि बे सेनं बालिस्ता गामि जोंनि 100 बोसोर खुंथाय आफादनिफ्राय आफादगिरि जानानै आं गासैनिबो साबायखरखौ बावहरनाय जाबाय। 100 बोसोर नोंथांमोना आगान होबाय। बे 100 बोसोरनि जारिमिनखौ फोथांना लाखिनो थाखाय मा खामानि जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिनो गाहाय आफादगिरि जितु जोंहा बे 100 बोसोरनि जितु जोंनि बे हाबाफारि एबा बे बोसोरनि जितु खुंथाय बेखौ जोङो आरो इयुनाव जोङो जोंनि उथिखांनाय जोंनि उन जोलैनि थाखाय जोङो बेखौ सिनायथि हिसाबै बेखौनो जों लानानै जोङो नोजोर बोनानै बे हाबाफारिखौ जोङो मावफुंबोनाय जादों। आरो बेयाव जोङो बे 100 बोसोरसिम दिनैसिम जोंनि गामियाव मा जादों बिनि बिसिम्बि बेखौ जोङो बेखेव होनाय जाबाय। दा बेयाव जोंहा माखासेया जारिमिनाव थालांगोन। दा बेखौ नायनानै जोंनि इयुन जोलैफोरा बेखौ अरायबो मोनसे फोथांना लाखिगोन आरो मावफुंनायाव हेफाजाब होगोन। जोंनि बे दिनैनि बे जारिमिनारि बे बिसम्बियाव जाखिनि सेबखांजानाय बाथ्राफोर दङ दा बेयावखायनो जोंनि बे 100 बोसोरनि जिखिनि हाबाफारि खुंबाय बेखौ जोङो गासैनिसिमबो जेनेबा मदद होफैनायनि थाखाय जोङो गोजोन साबायखर बावहरनाय जाबाय।